ओमफ्राय नै लोगोफोर पापर एवबोबाय आरोना नै लोगोफोर आंनिया फिसालाया बिसना बबाय आरोना नै बेडशिटखौ सोलायनानै बेलेग बबाय आरो लोगोफोर नै बिसना बनो रोंबाय नै फिसालाया नै बगासिनो आरो नै लोगोफोर जि फाहामगोन बियो साफा नङाबा उन्दुआ आरो ना एफा बुखोसै जि मोजां बबाय आरोना नै ओमफ्राय नै गावनि आंनि बबाय आरोना ओमफ्राय नै ओरैहाय गावखौ होथेबाय आरोना गावखौ गोलैजानो गिनानै होथेबाय आरोना लोगोफोरनि दे रोंबाय आरोना फिसालाया आंना नै लोगोफोर बिमाया मावनांला फिसालाफोरखौ एबार क्लासाव दोनहैनो नागिरदों आरोना दायो थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादों आरोना आंनि दिनैनि भिडिअ माबायदि जायो नायनोसै आंबो नोंथांमोनजों आरो दिनैनि भिडिअ मा मा सेयार खालामनो हायो मा मा सेयार खालामनो हाया दायो आं थांबाय थानोसै आरोना लोगोफोर थांगासिनो दायो नै लोगोफोर बन्द' गोजा नै दखान सखान गासिबो बन्द' क्लासाबो बन्द' आरोना गाड़ी रुकते ही नहीं इतना स्पीड में चलाता है कोई फिदिंनानै लांसै आरोना नै ओरै फारसे लाबोबाय फिदिंनानै गारि फिदिंबाय आरोना बङाइगाव टाउन लोगोफोर बन्द' गोजा आरोना लानानै फैफिनबाय आरोना लोगोफोर फिसालाफोरखौ एबार क्लासा बन्द' माने दिनै लोगोफोरनो न' मोनफैबाय आरोना बन्द'सो आरोना दिनैहाय फन हरदोंमोन सोंहरनो होननानै ओमफ्राय फन हमाखै ओमफ्राय जोङो थांथारदोंमोन ओमफ्राय बन्द' आरोना दिनैहाय लोगोफोर ओमफ्राय दायो आङो ओंखाम ओंख्रि संनोसैलै आरोना नै ओरैहाय दालि रुबाय आरोना रुगासिनो दङ ओमफ्राय नै ओरैहाय आथा लगायदोंमोन नालाय ओमफ्राय दा बेखौ जानोसै आरो लोगोफोर ओंखाम मोनिनि सिगां जानोसै आरो ओमफ्राय ओरैहाय नै साहा फुदुंगासिनो दङ आरो लोगोफोर सयाबिनखौ एसे एवनानै दोनग्रोबाय आरोना नै आलुजों संनो नागिरदों आङो दायो ओमफ्राय नै सयाबिन एवनाय थावमोन आरोना बियो आं बेयावनो सामब्राम हरनोसै आरो ओमफ्रायनो आङो आलुखौ एसे एवनोसै आरोना ओमफ्रायसो सयाबिनखौ हरनोसै आङो आलुखौ दसे एवना लानानै सयाबिनखौ हरलायबाय आरोना आङो नै लोगोफोर सयाबिन आलुखौ लाब्रा जानोसै आरो दालि ओंख्रि संनाया मोनबाय रुटिखौ नाखांबाय आरोना जानोसै नै दालिखौ लाबाय आरोना एसे नै सयाबिन आलु एवनायाव दै होबाय आरोना आं लोगोफोरनो आरोना नै आं सयाबिन आलु लाब्रा संनाया लाब्रा बानायबाय ओंखाम जानो उखैयाखै नामा लेंबाबो थाङा नै माबा गथ' सानैया आं जानोसै नोंसोरखौ नेबाय लेकिन जो पेन है वो मैंने इस पेन पे मैंने इसको दिया था एक पेन पेंसिल था ठीक है मैंने इसको दिया था इसने तोड़ दिया फिर अगर ये ढूंढ के अगर मिलेगा वो पेन पेंसिल को तो मैं इतना सारा गिफ्ट दे दूंगा इसको तो अच्छी बात है चलो खाना खाना है चलो चले ओमफ्राय लोगोफोरनो जाखांनानै जिरायबाय आरोना दायो ओमफ्राय नै गय जानोसै आरोना नै गय फबनाय दा जानोसै आरोना बेखौनो ओमफ्राय नै फाथैया थ' लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरो